साननैसो सिगांसो बुंदोंमोन फाथै फानग्रा गुवाहाटीयाव फाथै फानग्रामोन फानहैयोमोन होननानै आरो लोगोसेनो बुंदोंमोन जे जाय मानसिया नानेखा ब्रेव ब्रेव असाइस बेफोरबायदि मानसिजों आङो मा खालामा रिल्स भिडिअ बानाया होननानै बुंदोंमोन। खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय। थ' लोगोफोर दासान्दि ससियेल मिडियायाव मैदोम कनजितानि फिसाय आरो दैदेन बिथांमोननिल' माने दावराव जागासिनो दं आरोना। थ' बिथांमोननि आखल आखु आरो बाथ्रा बुंनायनि सायाव आदा रितन काख्लारिया जोबोद मोजां बाथ्रा बुंदों। थ' बिथाङा मा बुंदों नोंथांमोना खोनासंनानै लाग्रोदो। साननैसो सिगांसो बुंदोंमोन फाथै फानग्रा गुवाहाटीयाव फाथै फानग्रामोन फानहैयोमोन होननानै आरो लोगोसेनो बुंदोंमोन जे जाय मानसिया नानेखा ब्रेव ब्रेव असाइस बेफोरबायदि मानसिजों आङो मा खालामा रिल्स भिडिअ बानाया होननानै बुंदोंमोन। दिनै बेफोरबायदि बुंनायनि उनावहाय दिनैहाय जाबायदिखौ जों नुनो मोनबाय बेयाव माखासे साननांगौ बाथ्रा थायो आरो फैदों आरो मानो होनना बुङोब्ला जेब्ला मैदोमनि भिडिअ नायो बिथाङा सानो जानो हागौ प्राउड फिल खालामो जानो हागौ जे आंखौ सोर मा खालामनो हागौ आं बायदि ससियेल मिडियायाव बुंनो हाग्रा रावबो गैया बायदि रोखोमनि बाथ्राखौ हयथ' निस्सय सानोबो जानो हागौ आरो बिथाङा ओरैबायदि बाथ्राफोर बुङो जाय बाथ्राफोरखौ जोंनि गथ' गथायजों जोङो नायजाबजाया जोंनि गथ' गथायजों जोङो नायनानै खोनासंनो हाया बेबायदि बाथ्राफोरखौ जोंहा बिथां मिस्टार मैदोम बसुमतारिया बुङो आरो बिथाङा गावखौ ओरैबायदि माने देखायो जे आं सासे बिराद साफा मोजां आंनियानो गासैबो बायदि देखायनानै ओरैबायदि हब्राहै बिथाङा बुङो। आं बुङा गासैबो बाथ्रायानो गाज्रि होननानै मैदोमनियाबो थिगानो माखासेया नाथाय डाइरेक्टलिहै कनजिताखौ नोङो मा सिन्था खालामनानै लोगो हमहैखो दिनै पाब्लिकआ नोंसोरखौ सोंखारिदों नोंसोरलाय माथो सानदों दिनै मा सानदों पाब्लिकनि सोंखारिनाया जेबो नङा जोंहा फैसा मोनबानो जाबाय होननानै सानदों ना माथो सोर बुंनो हागौ पाब्लिकआ सोंखारिनायखौ दुखु मोना होननानै 100% नोंसोरो दुखु मोनदों बे गेरान्टि आं लोरदबो जायाबो होनना बुंनोबो हागौ नाथाय आं बुंदों 100% होद आं मानो लोगो हमहैखो होननाबो सानदोंबो जानो हागौ। दायो मैदोमा दाख्लैबावै सिगाङावहाय होसो जादोंमोन नङा होमबा ना होसो जादोंमोन सोरबा हिनजावजों लाइन मारिनायनि थाखाय थाहैनायनि थाखाय दा मैदोमखौ दिनै मा होननानै सोंखारिदों नाय कनजितानि रिल्स भिडिअ थांनानै नायहैलाय आरो 100%ली जाया नानेखा गोनांजों भिडिअ बानायनो गोसो गैया बिथाङा दिनै थांनानै भिडिअ बानायहैदों। जोंबो हायो मैदोम बायदि बुंनो थाखाय मैदोम बायदि जोंबो गाज्रि भाषाखौ जों बाहायनो हायो प्रब्लेम गैया बेबायदि गाज्रि भाषा बाहायनायाव जोंबो हायो पाब्लिकनि बुंनायखौ जोंबो इगनर खालामनो हायो नाथाय आब्रुथि गोनां राव नङाब्ला समाजाबो नोंखौ मान होनो नागिरा आरो लोगोसेनो नोंबो समाजनि नोजोराव गावखौ मोजां होननानै सिनायथि होनो हाया आरो लोगोसेनो दिनै ससियेल मिडियायावहाय उन्दैनिफ्राय लाजेननानै बोराय बेंथ'सिम भिडिअ नायो बिसोरो सोरबायदि मानसिया मोजां बुंदों सोरबायदि मानसिया मोजां बुङाखै बिजिरनो हानाय बिसोरनियाव बोलो दङ सानसे बेलासे जों लोगो मोनगोन आरो बै समाव जुदि जोङो लोगो मोनोब्ला जोंखौ सनमाननि जायगायाव बिसोरो जोंखौ ठाट्टा आरो निन्दासो खालामगोन बेनि थाखाय जोङो आब्रुथिखौ लाखिनो आरो गावनि सनमानखौ लाखिनो थाखाय जों बेफोरखौ बुङा नाथाय दिनै नों बिराद लासिं सिं जाबाय खिन्थु मैदोम ओरैबायदि लासिं सिं जाबाय दिनै नोङो फेमास जानो थाखायसो थांदों फेमास जानो थाखायसो थांदों कनजिताया जे दायो ओरै थगायलाय ओरै दावराव खालामलाय मैदोमजों थालाय दैदेनजों थालाय आरो गावनि हौवाजों थालाय जेरैहाय दावराव दावसि जानानै फेमास जाबाय नोंबो दा कनजिताजों थांनानै फेमास जानो मा सिन्था खालामबाय नङासै होमबा
मैदोम नोंखौ डाइरेक्टनो बुंदों जोङो नोंखौ रावबो बुङाखै जानो हागौ खिन्थु आं बुंदों खिन्थु मैदोम नोंखौहाय रावफोरखौ सोलाय मोजां भाषाफोर बाहाय मानोना नोङो बुङो उन जोलैखौ मा फोरोंलांनो होननानै नोंनि बुंनायावनो प्रथमावनो नोंनि रावखौ नों सोलायग्रोनांगोन होमबासो नोङो नोंनि फैबाय थानाय उन जेनेरेसनखौहाय नोङो फोसाबनो हागोन मैदोमखौ मोजां मोनग्रा मैदोमनि फलोवार्सफोर बुं मा बुंनो गोसो खिन्थु आं जेबो साना आंनि फारसेनिफ्राय हले आं जेबो साना मानोना आं गाज्रि भाषाबो बुंखायाखै आरो मेगन सानाबो बुङाखै आरो आं बिसोरनि आखलखौसो आं देखायदों बेवहाय आंहा जेबो साननांगौ गैया तो लोगोफोर आदा रितुन खाख्लारिया जा बाथ्रा बुंदों थिगखौनो बुंदों आरोना जोंनि समाज आरो उन जोलैखौ मोजां खालामनोब्ला गावबो माने मोजां जाग्रोनांगोन आरो गावनि जा राव बाहायनाय बे रावखौ माने सोद्रोमै आरो आब्रुथि गोनाङै राव बाहायनाया जोबोद गोनां आरोना अब्लासो जोंनि उन जोलैया सोलोंनो हागोन आरो सोलोंनायजों लोगोसे बिथांमोनाबो माने बयखौबो सनमान होनो रोंगोन तो बेनिखायनो बिथाङा बुंदों आरोना आदा मैदोमनि जा बुंनाय राव बे रावा एसे खाब्राङै जायो बिनिखायनो माने आब्रुथि गोनां राव बाहायोब्ला मोजां जायो होननानै बुंदों आरो बिथांनि जा बुंनाय राव बे रावफोराबो माने गाज्रि नङा मोजाङानो नाथाय बिथाङा खाब्रां रावै बुङो आरोना लोगोसे बिथाङा माब्लाबा गाज्रि सोदोबबो बाहायनाय नुनो मोनो तो बेखौ जुदि गारोब्ला मोजां आरोना अब्लाना जोंनि उन जोलैयाबो बिथांनिफ्राय गोबां सोलोंनो हागोन तो बेनोसैमोन लोगोफोर दिनैनि भिडिअआ